मुंख्लं बालिराम बर' माहारियारि जोहोलाव मुंख्लं बालिराम बर' लिरगिरि तिरेन बर' बिथांनि सुजुनाय होनाय जाबाय आरो बेखौ बायनानै आङो फोसावो। जिगुजौ 96 मायथाइनि दिनैनि बे सान 30 मार्चआवनो जोंनि माहारिनि सासे नेशनेलिस्ट लिडार मेंनो रोङै आरो गिनो रोङै जोहोलाव बालिराम बर' बिथाङा मुंख्लं जादों बा बिथांनि दिनै थैनाय सान आरो दिनै जोङो 26थि मुंख्लं सान जोहोलाव बालिराम बर'नि बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा आन्चलिक कमिटि आरो गासै बे ओनसोलनि रायजो राजा ज' लोगो नांनानै जोङो बेखौ दिनै खुंफुंदों। जोंनि माहारिनि जायफोर गेदेमा व्यक्तिफोर दङ आरो बड'फानि 6 बोसोरनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव मेंनो रोङै जासे जायफोर बिथांमोना बर' हारिनो कन्ट्रिबिउसन होलांबाय बिहोमा होलांबाय आरो बिथांमोननि जे राफोद गोसोनि सोमावसारनायनि थाखायनो दिनै जोङो बिएसि आरो बिटिसि आरो बिटिआर मोनथाम जों गोरोबथासिम जोङो दिनै सफैनो हाबाय। बिथांमोननि बिहोमाखौ बर' माहारियाव जों मालाबाबो बावनो हाया। इयुन जोलैया बर'नि रावबो जाहाथे जोहोलावजो बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि माहारि दानायनि जिखिनि माहारि निर्माणनि जिखिनि रल बेखौ जाहाथे रावबो बावगारा बिनि थाखाय जोङो जेब्लाबो बिथांमोननो जिखिनि जोङो फोरोंलांनांगौ खिन्थालांनांगौ जारिमिननि जिखिनि चेप्टारफोर दङ बेखौ जोङो मिथिहोनांगौ जों बेखौ मिथिहोलांगोन। बाथ्राया जाहैबाय जे भारत राष्ट्र आरो आसाम सरकारजों जि समाव नारा नाथा जुजिनाय सोमावसारनाय जादोंमोन बे एखे समावनो जोंनि हारिनि गेजेराव माखासे आइडिय'लजिकेल कनफ्लिक्ट डेम'क्रेटिक आरो मोनसे नन डेम'क्रेटिक जि सोमावसारनाय आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव माखासे एना एनि हिंसा हिंसि माखासे थासारिफोरखौबो सरकारि पक्ष बा बेसरकारि भाबैबो माखासे थासारि सोमजिहोनाय जादोंमोन जायनि थाखाय जोंनि गेदेमा सुबुंफोरा बर' हारिया रावबो लुबैयाखैमोन रावबो माने बेबायदि सानफेराखैमोन बर' हारियाव जे खोमसि जोमैनि दाखा साग्लोबगोन। नाथाय बे अबथिरा समावनो जोंनि गावनि गेजेरावनो गोरोन्थि सानलायनाय भुल बुजाबुजिनि थाखाय गोबां गेदेमा बिथांमोना दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय मुंख्लं जानो गोनां जाबाय आरो दिनै जोहोलाव बालिराम बर'आ सोरगोआव जेरावखि थाया मानो बिथांनि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबदों आरो जोङो मिथियो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समनि दरं आरो आथिखालनि उदालगुरियाव जिखि माने हाबाफारियाव फैया मानो बा दुलाराय बर' माहारिया आलादा रायजो मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि थांखि बिथांखिफोर लाया मानो सोमावसारनायानो जा दिल्लीयाव खालामनो नागिरोब्ला जोंनि गोसोआव आघात बा जोंनि गोसोआव सेन्टिमेन्ट इमसन बे थारैनो जोंनि गोसोआवबो नाङो। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव एना एनि मोनसा मोनसि जालायनांगौनि बाथ्रा गैया। राजखान्थिया राजखान्थि हिसाबै थांगोन। मोनसे हारियाव मोननै मोनथाम राजखान्थि आफाद थानो हायो। मोनसे हारिनि सुबुङा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानो हायो आरो बेखौ राजखान्थि भाबै लांनाया मोजां। सोरबा मालाबा पावाराव फैगोन मालाबा सोरबा अपोजिसन जागोन आरो बिनि उनाव परिबर्तन जागोन सोरबा पावाराव फैगोन सोरबा अपोजिसनाव थागोन। दा बे पावार आरो अपोजिसनखौ लानानै जोंनि गेजेराव समाजाव बेले बेजे लाबोनो नागिरनाय खौसेथि गैयै लाबोनो नागिरनाय हिंसा हिंसि थासारि लाबोनो नागिरनाय बे मुथि मोजां नङा। दा बेखायनो आङो खावलायगोन जे बर' हारिया बेबायदि एना एनि गोलाव सम नुबोबाय बारबोबाय गोबां जिउ खहा जाबाय जोंनि गेजेराव गोबां माने हिंसा हिंसि जालांबाय आरो जों बेखौ लुबैलिया आरो बालिराम बर' बिथांनि जि मोनसे थासारियाव जिउ गोमानो गोनां जानाय बेबो बेबायदि थासारिनि थाखायनो जादोंमोन। दा बेखायनो खौसेथिनि मोन्थोरजों बर' हारियाव सान्थिनि परिबेसनि गेजेरजों बर' हारिखौ दानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो बजबनानै इउनाइटेडलि हाबा मावलांनो थाखाय जों बिखायाव बयखौबो बजबना लानो थाखाय दिनैबो जोङो राजि आरो इयुनावबो जोङो हाबा मावलांगोन। जायखिजाया जि माने जेंना बा इस्यु बेखौ लानानै भारत राष्ट्रआव माने जुडिसियारि सिस्टेमाव
मोनसे माने बेबस्था दङ बिनि सायाव नायबिजिरनाय बा बिनि सायाव न्याय मोननो थाखाय होनो हायो दा बाथ्राया जाहैबाय मा जे बबेखौ PIL होगोन बबेखौ जों PIL होआ दा बर' हारिनि सार्थआव BSc गोरोबथाया जादोंमोन बर' हारिनि सार्थआव BTC गोरोबथाया जादों बर' हारिनि सार्थआव थामोनथा एक्जिस्टेन्स आरो बर' हारि जौगानायनि थाखायनो BTR गोरोबथायाबो जादों दा मोनसे गोरोबथाया जिहेतु इमप्लिमेन्टेसन सोलिगासिनो दङ बे गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकार BTC सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों बे गोरोबथाजों जोंहा गोबां आसा आरो मिजिं दङ बे गोरोबथाजों बर' हारि थांना थानायनि थाखाय जिखिनि अधिकारफोर मोनदों जोंहा गोबां बेयाव माखासे बाथ्राफोरा लिरनाय दङ आरो माखासे लिरै बाथ्राफोरखौबो माखासे कमिसन कमिटिनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बेयाव दङ जेराव सनितपुर बिश्वनाथनि बाथ्राखौ जोङो गले गले बुंदों सोरबाया बुंदों जों थगायदों जोङो फोलादों किन्तु जोङो बास्तबखौ बुजियो जे थगायनाय फोलानायनि बाथ्रा गैया बे जाबाय कमिसननि गेजेरजों बे ओनसोलखौ सोनायनि बाथ्राया रोखा बे मोनसे नेशनेल कमिटमेन्ट दा बेबायदि मावबाय थानाय समाव सोरबाया जुदि PIL होयोबा आरो बेबो जोंनि असे बिदाफोर जोंनि जायफोर माने फुजिनां बेक्तिफोर आरो बिथांमोना राजनैतिक आक्रोशनि थाखाय मोनसे एकर्डखौ माने जुदि गाफ्लेनानै जोगारनानै धंस खालामनो नागिरोब्ला बे गोसोआव दुखु मोनो आघात मोनो एकर्डखौ मावफुंनो हो एकर्डा प्रपारलि मावफुंजायाब्ला नोंथांमोना PIL होनो हागोन एकर्डा बर' हारिनि सार्थआव जुदि माने जुदि बेबायदि बेबस्था फैयोब्ला नोंथांमोना बिनि थाखाय PIL हो किन्तु दिनै बे एकर्डा गोरलै अबस्थायाव दङ मावफुंनायनि खामानिया सोलिदों बे आयेन महर मोनाखै दिनै गामि दानख'नायखौ गिनानै मानो दानख'नांगौ होननानै PIL होदों होननानै बिथांमोना स्पष्टीकरण होनो नागिरदों गामि दानख'नाया दासिमबो जायाखै दानख'गोन ना दानख'आ कमिसना बिनि सायाव रिकमेन्ड होगोन आरो रायजो राजाया दानख'नांगौ ना दानख'नाङा बिनि सायावबो पिटिसन होनो हायो जाय बिथांमोना दिनै PIL होदों बिथांमोनाबो कमिसननो हैदों जे दानख'नाङा नोंथांमोना कमिसनजों रायलायबाय थादों सरकारजों रायलायदों दानख'नाङा होननानै आरो बिनि उनावबो नोंथांमोना आरो पेरेरेलि जुडिसियारि माने PIL केस होगोन बेबायदि माबायदि न्याय जायो बियो नोंथांमोना सरकारखौ ने कमिसनखौ ने सरकार आरो कमिसना जुदि मानियाब्ला नोंथांमोना मा स्टेप लायो बे नोंथांमोननि बाथ्रा किन्तु जोंनि सुक्तिखौ माने नहेर खालामनानै बेखौ गाफ्लेनानै बर' हारिनि एक्जिस्टेन्सखौ जि माने मोनसे थ्रेटआव लाबोनो नागिरदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे बेक्तिफोरा बेबायदि हाबाखौ जोङो मालाबाबो मावगोन होननानै सानाखैमोन आरो जोंहा बेबायदि मोनसे बिसासबो गैयामोन किन्तु जोङो गिखांनायसो मोनदों आरो जोङो सोमोनांदों दा बेखायनो संजमनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन सोंखारिलायनायजों एना एनि हिंसा हिंसिजों बर' हारिया दाजाया आरो बे इउटिउब फेसबुक ससियेल मिडियायाव जायफोरा माने बाथ्रा बुंबाय थादों आंथ' सानो बिथांमोना साइक'लजिकेलि प्रब्लेम दङ आरो मेन्टेलि रिटार्डेड होननानै आं सानो आरो जायनि थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो माहारियारि आफाद एबसु बायदि आफाद आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ माने बिथांमोना जिग' रायो बिथांमोना मेन्टेल पिस होननाय बिथांमोननियाव गैया आरो बिथांमोनखौ लानानै माहारि दानाय हाबाफारिया जाया माहारि दानाय हाबाफारिया गासै बर' रायजो राजानि अपिनियन बिथांमोननि सानस्रि बड'फानि आदर्शजोंसो बर' माहारि बादा दाजागोन एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जेलनिफ्राय गनांगौ बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसना मोननांगौ मार्टियार फेमिलिया 5 लाख करि रां मोननांगौ बे हाबाफारिफोरखौ जों मावबाय थादों आरो दिनै बे हाबाफारि मावबाय थानायावनो PIL होनानै मोनसे मोननै मोनबा दफानि एगेन्स्टआव PIL होनाय माने गासैबो एकर्डनि एगेन्स्टआवनो PIL होनाय बेबायदि बुजायो कारन बियो इन्टार रिलेटेड दा बेयाव सोरबाया जुदि क्लेरिफिकेसन होनो नागिरोबा जोङो ओरै दाजाबनायखौ होनो नागिराखै ओरैखौ होनो नागिराखै उमुखखौसो जों होदों बेबादि जुडिसियारि सिस्टेमाव जाया बेयो गासैबो इन्टार रिलेटेड आरो बेयाव जिखिनि हाबा मावनो बिथांमोना लादों बेजों माहारिया खहा जागोन आरो बर' हारियाव माने खौसेथिनि जि मोनसे आंखाल बेखौ माने दिनै नुजानाय बे थासारिखौ जों नुदों दा बेखायनो बयखौबो खौसेथिखौ हमथानानै लाखिनो थाखाय आं खावलायबाय आरो संजमनि गेजेरजों हाबा मावलांनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो
बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।